दतमा मण्डलनि बिजेपिनि बानजायनायाव जोङो दा जयनिं हाबाफारि लानाय जादों। बे जयनिं हाबाफारिया जाहैबाय नैबे लङाटला ओमफ्राय गुवाबारि ओमफ्राय गादाटला बाहाय टटेल गासैहाय 40 आदिबासि फेमिलिया जोंजों लोगोसे जइन जाबाय आरो दा जों लाफैबावदों बाहाय लरियादाङा। बे लरियादाङाव गासै 22 न'खर टटेल फेमिलि गासै भारतीय जनता पार्टियाव जइन जाबाय आरो बे जइन जानाय हाबाफारिखौ जोङो दासो एसे सिगां जों मावफुंनानै लाबाय आरो बे जइन जानाय हाबाफारियाव जों खुब गोजोननाय मोन्दों खारन गासिबो आदिबासि फेमिलिफ्रा दिनै बिजेपि दोलोखौ बरायनानै लादों आरो फैबाय थानाय समावहाय जोंजोंनो जयै थानानै खामानि मावलांनो बिथांमोनहा जोंनो खोथा होदों। बिथांमोनहा बिपिएफआव दंमोन आरो बिदिनो माखासे इउपिपिएलआव दंमोन आरो गुबुन गुबुन बिदिनो राजखान्थि दोलाव दंमोन। दा फैनानै जयै जोंजोंहाय बिजेपिआव आखाइ हमफैबाय। फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय जों दतमा मण्डल बिजेपि जानानै खुब माने साखाफारा जागासिनो दङ जे पाब्लिकफोरजों जों फुरा माने गामि गामि हाबनानै जों सम्पर्क लादों आरो बे सम्पर्क लानायाव गामिनि रायजो राजा बिथांमोनहा बुंदों जे एबाराव जों बिजेपि दोलावनो दङ आरो नोंथांमोना देरहागोना खाथां होननानै जोंखौ खोथा होदों। আজি আমাৰ লয়াডাঙা গাঁৱৰ গাঁওবুঢ়া আজি আমাৰ বিজেপি দলৰ যোগদান কৰিছোঁ। ইলেকশ্যন দেওয়ার কারণে যোগদান করেছো। মনোরঞ্জন আগত তো মই আৰু কোনটো কি ক'ব মই তো কি কয় আমি নাঙ্গলপাড়িত দিছিলোঁ আগত এতিয়া তো ইয়াত আহিছোঁ আৰু কি বিজেপি দলত টোটেল 35 হ'ব ফেমিলি।